हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ दायो गोबां डिमान्ड फैगासिनो दङ आरो कमेन्ट्स मोनगासिनो दङ बेनो जाबाय AHSEC फार्स्ट इयार एडमिशननि बागै दा गोबाङानो मेरिट लिस्टआव फैयाखै आरो खायसेया फैदों आरो जायफोरा वेटिं लिस्ट ओंखारदों नोंथांमोना मोनसे साजेसन लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था थ' फंबाय बिनानावमोन गोबां साबस्क्राइबार्स दङ AHSEC फार्स्ट इयारनि दा नोंथांमोना जेबो जिंगासिनाव गैया बयबो एडमिशन मोनगोन थ' बेखायनो गोबाव खालामलिया जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव आरो बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामलायदो जाहाथे बयनिबो गोसोआ मोजां मोनो थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लागोन दा गोबां प्रब्लेम जागासिनो दङ खायसेना एडमिशन फैदों मेरिट लिस्टआव आरो खायसेना फैयाखै जाय नोंथांमोना गिबियाव फैबाय नोंथांमोननि एडमिशना जागोन 8 सेप्टेम्बरनिफ्राय 12 सिम थ' नोंथांमोना लानो हागोन बेनिफ्राय वेटिं लिस्ट थ' बिनि सायाव आं मोननैसो खोथा साजेसन होगोन दा गोबां ओरैबादि जादों दा गोबां पर्टेलाव बयबो रेजिस्टार खालामदों आरो पार्सेन्टआ मोजां दं बयनाबो थ' बिनिखायनो मोनबा कलेजाव जोङो रेजिस्टार खालामना लानो हादोंमोन एबा चान्स होनाय जादोंमोन दा ओरैबादि जागोन जाय नोंथांमोना मोनबा एप्लाइ खालामदोंमोन थ' मोनबायाव एडमिशन लाया बेखायनो खमायबोगोन थ' सिटआ थागोन दा जायफ्रा इन्टारेस्टेड दङ बबे कलेजाव खालामदों बेयाव लानाय जागोन आरो बैयाव माइनास जाबोगोन थ' बेखायनो जायफ्रा वेटिं लिस्टआव फैदों नोंथांमोना मोनखागोन एडमिशन थ' नोंथांमोना जेबो जिंगासिनाव गैया आरो पर्टेलाव मोजां मोनसे लिरना होखादों साजेसन थ' नोंथांमोना नायनो हागोन दानिया जों थांसे गोबाव खालामब्ला अफिसियेल वेबसाइटआव थांनानै जोङो दर्पणआव गासिबो डिटेल्सखौनो नायनोसै थ' बिदिब्ला जों दर्पण पर्टेलाव थांनोसै बेनिफ्राय मा लिरदों एडमिशननि बागै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो हानायसेबां भिडिअखौ शेयार खालामलायदो जाहाथे बयनिबो गोसोआ मोजां मोनो दायो लोगोफोर आं पर्टेलाव फैबाय दा बेनि वेबसाइटखौ नोंथांमोना मिथिखागौ बेबायदि होनांगोन दा नै dorpon.ahseconline.in/login हो बेनिफ्राय दानिया कन्टिनिउ एज स्टुडेन्टआव होनानै लगइन खालामनानै नायनो हायो नोंनि लिस्टआ फैदोंना फैयाखै ना वेटिंआव दङ नोंथांमोना नायनो हागोन आरो थ' जायफ्रा वेटिंआव दङ नोंथांमोना जेबो जिंगासिनाव गैया आरो जायफ्रा नोंथांमोना लिस्टआव फैखाबाय नोंथांमोननि एडमिशना 8 निफ्राय लानानै 12 नि गेजेराव जागोन थ' बेयाव गाइडलाइन्स लिरनाय दंखायो नै 8 निफ्राय 12 सिम नोंथांमोना एडमिशन लानो हागोन थ' बे जाबाय क्लियार थ' बेनिफ्राय नायदो नै दा बेयाव नायदो नै लोगोफोर मोजां पइन्ट्स लिरनाय दंखायो आं डाइरेक्ट नोंथांमोना बर'नि एक्सप्लेन खालामखानोसै थ' नोंथांमोना बेनो जाबाय पर्टेला रिअपेन जागोन पर्टेला रिअपेनगोन बेयाव लिरदों मोनथामैनो होफिनगोन जायफोरा नैबे लिरनाय ABCआव जायफ्रा लिरनाय दङ जेरै गासिबो जायफ्रा माने एडमिशन मोनाखै नोंथांमोना जायखिजाया कलेजाव थ' नोंथांमोननि थाखायबो रिअपेन जागोन एडमिशना आरो बिनिफ्राय बुंदों लोगोफोर जायफ्रा माने एप्लाइ खालामाखै पर्टेलाव एबा इनस्टिट्युटआव थ' नोंथांमोननि थाखायबो मोजां खबर बेयाव मोनथाम ABC दंखायो आं बेखौ खनसेनो बुंखाबाय जायफ्रा एप्लाइ खालामाखै नोंथांमोननि थाखायबो रिअपेन जागोन आरो जायफोरा एप्लाइ खालामसेयावबो एडमिशन मोनाखै थ' नोंथांमोननि थाखायबो पर्टेला गोदान रिअपेन जागोन नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हागोन एबा नोंथांमोना एडमिशन मोनखागोन थ' नोंथांमोना बेखायनो जिंगासिनाव गैया देग्लायनि बे पर्टेला गोदान नालाय थ' बेखायनो बेबायदि जाखादों आरो जायफोरा मेरिट लिस्टआव फैयाखै नोंथांमोननि थाखायबो चान्स थागोन नङाब्ला नोंथांमोना जेरावबो एडमिशन मोननाय नङा थ' बेखायनो नोंथांमोना मोनखागोन जेबो नङा टेनसन लानाङा नोंथांमोना एडमिशन मोनगोन थ' लोगोफोर दानिया मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंमोन नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो बेबायदि मोजां इडुकेसन लेभेलनि आपडेटखौ मोनबाय थागोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव